प्रदोहा खा खामती फाबो दिनै ताइवैसा प्रेस मीट खेना नांगा विशेष कलाई जोंनि टीटी एडिसिनि अक्राराव बरमगोना CEM डेपुटी CEM EM ताई MDC राव ब्राव प्रेस मीट खामानि बागै आं दिनै प्रेस मीट खायनानै मा फायजा ना 15 तारिख जे हजम पुजन उमानि जे और कैसा गोतना गोते थे मैंने अप्रत्याशित बा अनभिप्रेत गोतना उनथांमोननि परेबो आं टॉप पर्यंत कैसा सोशल मीडिया बा व्यक्तिगत फेसबुक व्हाट्सएप बा कोनो कमेंट्स बो खाइजे गया आं दिनै जेतु एडिसिनि उच्च आधिकारिक बा ब्रक सामान बागै आं टीटी एडिसिनि बरमगोना अक्रा कुन्नो किशु कुन्नो जमातेनो बेले खाबै खबर औसाका एवं बनो आं व्यक्तिगत भाबैबो आगेरक सिनिया भाबो बिनि बजे कवि कथारो तै दङ आं बिनि व्यवहार बिनि आचरण आं नुका सालखायसा आं संग्राम मतने अनुष्ठान थांफोर बजफोर नखरना नायो जोङो मालायो बा आनो काका खुलुमखा हिसाब जे काका बिनि आनो समर्थन खायो बा आनो खुलुमखा आं बय परिस्थिति बसो काम करै बहती कक सामानि बिनि जे बखा ब्रडनेस बिनि बखा कत अकरावनो बिनि श्रद्धा बिनि अकक थाइसाबाय न आं बेलाय खा न फाइ पर्यन्त आंनि परिबार मा सबायदा CM आनो हाके सम्मान रखाने खलायो एवं बंनि जे बात आरनानि सामानबो आं बंनि साधुबाद जनाव बंनि बखा हामुतो डेपुटी CM बरमगोना अनमेश देवमा जे कक्साका व्यक्तिगत भावे जे सामान्य आनो सिनिलाय माने बयनो आंबोनो स्वीकार खालायो कवि बे बबा आमने सम्पर्क दङ आं बबनो सिनियो बबानो सिनियो जों एक समय बो कोनो एक जागारबो आन्दोलन एक संगे माथलाय जा एरेस बंखा बेहो बबनो उत्तर आं बनो बेलेगले सममा दानो एवं बो कैसे पोसा जे दिनै नारान EM कमल कोलै ब साका ब पुलेनो आबिदन नारका 1 मिनिट कैसा देंगे आंबो आं साइमानो ब सामानि कौनो मानसिनो थांगा थांमानि परे बय ओ 1 मिनिट जगह बय लखाय 10 मिनिट 7 मिनिट 5 मिनिट साइथां किन्तु आं सानान थाङै सुरु खायते पुरनो ब कंडीशन एप्लाई खायगा कंडीशन सागा 1 मिनिट ताई आंखौ सानानै फोरखौ सागा 18 तारिख सानाय एवं आं बेलाखे दखनांगा ब हाय EM अक्रा एवं एकदम जर्नलिस्ट एवं प्रोटोकॉल सम्बन्धे बा मान सम्मान अवगत गना बिनि जे टोन बिनि जे बॉडी लैंग्वेज ब साका बाय 1 मिनिट प्लीज ब एक मिनिट नीचे को साका आं कुनो और बिरिता खाया आं खानाय दं आं कक सानानै दिनो बना रिक्वेस्ट खाया एर प्रगेसाव 18 तारिख सानाय 18 तारिख आं तो राज दरबार से फायो राजानि हजम पुजन से फायो आनी कक टिप्रासानि कक मसाया मालनिया सौ दुख प्रॉब्लम बनो तिसी छलेनन फायो बसो 18 तारिख छलेन और किता कैसा हजम पुजन दुनाय मा और थां छलेनन आं तो राजानि से साना फायो राजा बैसे को मालनन फायो जिनि बसर वाइसा हजम पुजन राजमे मालनन फायो आं ओ जगह कक सातनि तै बयनो कैसानो डिस्टार्ब खाया सो आं कैसा से डिस्टार्ब खालायो आं बेलाय खना हाइबाबो आं जन कक साइ पाइखाय बनो याग्रो मोय कबागि साका आरो खाया आमदि ने बनां साका
एवरीथिं बो एरपरे पाइका अनुष्ठान आं राजा आं नो बेलाय महाराज नो बेलाय बेलाय कबां कबां खनाय बनो हामजमा बनो श्रद्धा मादा समान बां माने बो बिनि स्पीच नारफोरो आनी वीरेंद्र त्रिपुरा बुं खुइ सागाबो जुबलाय बुथुमनि को सागाबो तार माने राजा जनो खाबाय खुबाय हामजाबो जों बिनि आशीर्वाद बबाय सिक्योरिटी जों बर जतनि बसखां रखा ब सामानि ए ओ जगाव ओ जिनिसता गुलाबो दाना बरम गना एम बो बुझते बकर तमानि जाय हो गतनि को आं बिनति पर व्यक्तिगतनि साथ पक्षया हितो कमल कलिबो व्यक्तिगतनि को साना नायया जों ओ जगाव बयबाय राजनीतिनि तामनाय फुटबल उनानि मुसुक जायगा न जतनो आनी कोइमु जत्तो तिनि आनी ताकुराव बुकुराव एडिसि गभर्नमेंट न बरंनो आं बो साव जाते निजेर मध्य भूल बुझा बुझी ताम तो तिनि त्रिपुरा दफानि जे तंनाय समाज बां कोयो एवं बरंना कमल कलिन बां कोयो जे निनि सामु हिमु जे এটা প্রটোকল মানে একজন নিয়ম তিতে যে বতে হেগা করক সামানো তা সাথে আন ওয়ানা জাকা এটা তো ডাইরেক্ট টেলিকাস্ট চলে তো ভিডিও রেকর্ডিং তো অ জায়গা বল আগে টন্টিং সামানি বো তো আনো সামান গলে পুরা বড় ভূমি থাকে তাবো আর নিন্দিতে চাই না আনি চাই দুনিয়া নি ত্রিপুরানি বড় চাই না সিনে গুলো কারণ পয়সা না পয়সা আগে খাইতে দরকারিয়া এবং आं ताइकंसे सानमसो लाचिया आं 18 तारिख अनुष्ठान थांसे मालिया बुहिनेमले मो वीरेंद्र त्रिपुरा नारायण हाके कुटुक जनाय आं लाचि आरो मो 18 तारिख आं बखा थानमसो बाबा आं थांग लाचि थांगलिया हाइबाबो एडिसनि जे ब्रगनि जे उद्योग नामानि जे दफरावनो जे अनाराम माने बोला आं हामजागो वा एकटा शुभ काज आं बनो साधुबादो आं बनो बेलाय बेलाय हामजमा बो लाचिमा उंखना आं ओ जगाव ओ उमन परे त्रिपुरा दफानि बर' रक जारा त्रिपुरानि सराय खानाय राव बनो नुई लासि जाखा बरक बनो जुरालु बाबे प्रतिबाद खायखा ब स्वतःस्फूर्त प्रतिबाद शुद्ध त्रिपुरा दफाया अन्यान्य दफानि देवबर्मा महोत्सव जमाता दफानि अनेक जन एमनकि सामाजिक महलनिबो खलाइका जेमन तो चारिया हागे बाइके हदा अकरा नारान न खलाइ नै बुयो तो सबाइका जेहो आं लाचिमा मानका बर गया जों त्रिपुरासा दफानि जों जत थांसा जों त्रिपुरा दफा आं कमल गलैबाय बिन त्रिपुरा वालेलै आनि दफानो सकल तो माया हजगा जों थांजा मातनाय आं कमल गलैबो सानामसो बरंगना कमल गलैनो बो ओ दिन टेस्ट मीट बो तंकाय चाखामो आं काइसा खाकसा आंखो मा दं हनि बरबो जेखाने बिनि मूल अंग बरंगना पन्नचंद्र जमाते আছে যদি थाये आरो पॉजिटिव वे के कौशल डेपुटी सीएम पॉजिटिव वे कौशल ईएम ऑनरेबल ईएम बड़ा पॉजिटिव वे कौशल एमडीसी बो पॉजिटिव वे कौशल जों कथा है बो कमल कलिबो और एटलिस्ट पाया ए जाव मरंगा आं बो हयतो तामुई साजाका एकटा बर फाइन नु जागाय जे भाबे एडिसनि अकराव पॉजिटिव वे कौशका बो साइमा खामो बोले तामो खुजल तो आं ताबो बनो रिक्वेस्ट खायो कारण आनी समाजनि बरक बायबो आमो हिंजाबो बोले तामो कौशयाबा जों और राजानि हामिया बिनि सरे हामिया आनी मखबाय था आनी सा गरिसे थांबाय थायो अब स्पेस बर कैसे कौशमना ताबो मितो दं तमा सागाबो आं तिनि तो खाना करि खावमानो क बिनि असुस्थ शारीरिक बाय बो स्पेस कमनि क बेलाय खाना खानि बुइ बायगेन उंयासे आं बो कक सामनि बो कक थाइसा सारांका जे आं तिनि तो मना खाना करि खावमानो क बसाका त्रिपुरा बायरो आनि बुंका काहम बका जे
Hamien bersekasi. Bila jumpa Naran apa mana tu kesekali. Oh kaham kau berha. Bui kamsa sayang dia. Angla hak kamsa. Jaiku ini tahu Rajesh Tripura Bobo Saga Bobo Saga kaham kau Bobo Rajan kau Saga. Tapi ini debuji ani apa yang Bobo Saga Rajan osus to Kokno Saga. Ang Rajan mani Rajan ni नोचुं सम्मानिया बोलचिनी गर्व अहंकार से बोलचिनी राजा जे तुम बनो मानियो बनो कथा के छना को करे आं निजे नारायण सापरबो राजा जानो मुकुट पागि सरुई आनो नारायण चार सेई सुदूर आगिनी राजत्व कालबो हरिबिम नारायण दुर्गा प्रसाद नारायण ताई गोबां नारायण राज दरबाराव दं बख्लाय चले फायो এবং जोंबो परम्परा रगै ताई वैसा गणतंत्रिक समय राजा भाई जों कताव थायबनो रिबाय खायजखा जों राजानो चिगन खाया राजानो जों नायसिल जग्या आं सानन मुसलमान कक्का हिसे जे अदिन हजम बजन जे घटना उन थांमनि जे कक आसामानि आं कक सानान थांगा जोंनि बरम गोनां एम कमल कलै ब साका ब पुलानो आबिदन नाका 1 मिनिट खाय सादेनो आंबो आं साइमानो ब सामानि कमनो मानसिनो थांगा थांमानि परे बय ओ 1 मिनिट जगह बय नखाय 10 मिनिट 7 मिनिट 5 मिनिट साइथां किन्तु आं सानान थांनाय सुरु खायते पुरनबो कंडीशन एप्लाई खायगा कंडीशन सागा 1 मिनिट ताई आं कौ साननाय फोरखौ सागा 18 तारिख सानाय एवं आं बेलाखै दखनाङा ब हाय यें अकरा एवं एकदम जर्नलिस्ट एवं प्रोटोकॉल सम्बन्धे बा मान सम्मान व्यवहार जे बरर हानि बागै आनो अपमानित नुजागै जे बरर स्वतःस्फूर्त भावे तिसाका खरां तिसाका वनां बेलाय खाबाय खौबा हामजामारो कारण ब्रौ तिनि जिनि मुति खाया मुं खलाय तिनि एडिशनल अथॉरिटी अकरारावबो आइ प्रेस मीट खायला खाम वो नौनि बागै वो नौ हामजामान वा नौ खाबाय खौबाय गोबां खाय खुमारो नौ आगे आनि लगे बसामान बागै एवं जे कमल बरम गोनां कमल कलैबो ऐसा प्रेस मीट माध्यमे अबनो एटलिस्ट पॉजिटिव वेते जाते जों आर कबाय दानि बररावबो सासे बोले थाम खुजम दंबा प्रेस मीट बो फाके कक्से पाइखाम बोले कक्सा आं सागो बना खाबाय खौबाय खुमै साव नों एटलिस्ट बनो मथांनायनि गनाय नों नखरै थायो एकटा प्रेस मीट बा जों बे हायानो नुइ दङ जों राजानि हामिया साया बिनि लगे दं आं दङ पाइखा राजा भाइबो माले सागा महाराज नंगैसा माले बसाव बिरेन आनि ऑपरेशन पाइग्राना आं ऑपरेशन पाइखि नंबाय थाय नंनो रिंना हाबनाय फकक साव आं राजानि और कुनो राजानि जों हामिया साना नाया आं सुदु आनि कमल कलैबो आनि वानो काका बरम गोनां कमल कलैबो नंबो प्रेस मीट माध्यमे सिनि दुजननि मध्य जा घटना घटे थांगा जा थांगा बनो बाखातियाव जों तिनिसिमी जाय बहुत स्टक नायते आनि जरा शुभाकांक्षी आनो नायखनाय नखरनाय आनो हामजांनाय तापुर बुकुर त्रिपुरा फुटानि बरंबां कोयो जों हराव खानचानि कक्सा महाराज जों दफाना गोथां खायतिसा डेभलपमेन्ट कक्साव हबनो नायखोय जोंनि जे करक सालायमानि जों बनो थांनायनि दरकार कलेज बिनि परिबार तरिबारबो दं जों एक लगे नखा पासापासि सालाय माइ दै जानायखौ खासि खुसिखाय जों फायगा
सारे कक त्रिपुरानि न्यूज उनका खूब काम खालामग्रा टप बीएपी फैजा महाराजा CEM EM बमनांगनिफ्राय अक्रारंनि भिडिअ फुटेज नुका everything is okay smoothly नायथाव गाहाम खालामो किन्तु आं आउटिंग दङ आउट अफ स्टेशन आउट दङ किन्तु नुखा आंनि नामे भिडिअ प्लेस खायो और जे टन्टिं सुरे 1 मिनिट दङ आं बाबा दङ लासिमा थांगा हारिमु तामु थांगा असो गाहाम खालामखाय हजम बुजन फाइमानि और किन्तु आं साथाय खालायो आं आइफोर टन्टिं फोराव आङो 1 मिनिटनि जेखौ साजाबफोराव आं वाइसआप खाबो काका आं हरनि नखसे थांसिनाय हायके हिंजाव मालिया चंका किन्तु महाराजानि अपमान होनाय आं हजम बुजन से फायो राजानि बुजन से फायो आं बुनि बुजन फायाबले ने आं खाचङै मताइनो ईश्वरनो दुआई राजानो खुलुमै आं खाबखौ हिंगा बोना जाया फिसा बाखैदि बिबुथिगे ने आं नखरिया दादो नारि दखाय पाइका काहाम को खाय किन्तु आं एक परबो थागे आं भिडिअ फुटेज तो बे लासिमा सुनते खायरो बाइके मुखा ओ भिडिअ फुटेज आनंदे खायरो बेनोति प्रति खायरो ना कमल कोले बरम गदा को दिखलाय ना बरम गदा कमल कोले न चादे बरो दिखलाय और वीडियो फुटेज सबो खाय आनो बा कमल कोले बरम गदा न लाखिमा संसा खाय तिनि बनि बुसका आं दिनि फेसबुक मा खाय आइ खाय तमन मा खाय आं तो कुनु प्रतिबाद बखाया बो जे सामने आं माने फाय राजन हजन बुजन से फाय आं ताम रंनाय और आनो बाक्सबो कमेन्ट खाय आं राजनीति खायना थाम आं और तमा राजनीति खाय क्या तमा कक सगा आं राजनीति को आं गुबै खोथानो सानाय जों जितु एनजिअ खालायो जों समाजपति र जोंनि और कुनु भोटनि कुनु बेपार करे जों ककबिनो सानाय किन्तु ओ जगा बानो अबदस्त खाय आं लाखिमा मानो बाजार थांगि यां थांगि लग बनायसो ओ बिरन्तिफोरा नारान से हाय एखे हिंजाखा हयतो बाबानि जायखौ हुना बयबो कमल कोलिन बा गाम पांखना बा बिनि फा जायखना आनि बा गाम उमखना किन्तु ए जे जिनिसता माने आं न खाबाय खबाय लाचिमा होनै वानसो आं